No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No rest, no rest. No Bodoland, no rest. No rest, no rest. Bodoland मोनाब्ला जों जिराया. Bodoland मोनाब्ला जों जिराया. जों जिराया, जों जिराया. Bodoland मोनाब्ला जों जिराया. जों जिराया, जों जिराया. Divide Assam 50-50. Divide Assam. Divide Assam. We want Bodoland. We want Bodoland. गोमखांदोंमोन बे ओनसोला बे सुबुं जावरिखांनायाव बड'लेण्ड दाबियाव ओंखारदोंमोन लोब लोब बर' रायजो राजाफोरा बर'नि थै लाना ओंखारफादोंमोन रायजो राजाफोरजों पाउलुस नार्जारियाबो खालार 23 सेप्तेम्बर 2018 मायथाइ जायगा चिरां काजलगाव गेलेग्रा फोथार सम बेलासे बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं गौमायाव थांनानै फैफिननाय समाव सामथाइबारि राजा लामायाव गारिनि जाब्रथाय बे गिख्रंथाव जाब्रथायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दुमबाजार गामिनि थागिबि पाउलुस नार्जारिया हरखाबै जायगायावनो जिउ गोमायो बे साना पाउलुस नार्जारिनि नखराव सारन्थाइ बारहुंखानि सोमखे लाहाखि जादोंमोन नखरा दाउब' बास्त्रिनाय बायदि सिरि-सिरा जादोंमोन पाउलुस नार्जारिनि जौ गोमाखांनायनि उनाव नखरनि सुबुङा हालाय हाफाय जानो गोनां जादोंमोन बिनि बिसिया गोलाव 6 बोसोर गावनि आंगो फिसाय गैयियाव जोबोर खस्थ'यै संसार जाबोनांदों होननानै फोरमायथिदों पाउलुस नार्जारिनि बिसिया दा बिटिआर सोरखारनि नाजानायाव मुंख्लं पाउलुस नार्जारिनि आंगो नखरा थार बिजिरनायखौ मोननो हाबाय मिसेस निरुका नार्जारि पाउलुस नार्जारि बिथांनि मुंख्लं पाउलुस नार्जारिनि मावनो लानाय आद्रा खामानिखौ मावफुंनो हाबाय बिटिआर सोरखारा मुंख्लं पाउलुस नार्जारिनि नखरा एसेब्लाबो नखर सुंथानो हानाय राहा खालामबाय बिटिआर सोरखारा थांनाय 27 जानुवारि 2025 इं मायथाइ थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सान फालिनायनि असिलाय बे समाव मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनाय गुबुन मुंख्लं नखरा जेरै 5 लाख रांनि चेकखौ मोननो हादों थिग बेबायदिनो मुंख्लं पाउलुस नार्जारिनि नखराबो बे समाव 5 लाख रांखौ मोननो हाबाय बा लाखनि चेकखौ मोननो हानानै मुंख्लं पाउलुस नार्जारिनि आंगो बिसि निरुका नार्जारिया जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बिटिआर सोरखारखौ हाजासे हामबाय बावदों मख'जाथावदि गोलाव सम नखर सुंथानायाव जोबोद खस्थ'यै बारहोनांदोंमोन पाउलुस नार्जारिनि आंगो बिसि निरुका नार्जारिया जिनि फालांगिरि खालामनानै नखर सुंथानो गोनां जादोंमोन निरुका नार्जारिया दा बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों मुंख्लं नखरा थामहिनबा बे समाव निरुका नार्जारिया 5 लाखनि चेकखौ मोननो हानानै जोबोद साबायखर बावदों बिटिआर सोरखारखौ आरो बेफोरबायदि हाबा मावनायखौ बिथाङा हामबाय होनायखौ नुनो मोनदों दानिया फैदो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों फोरमायनि जोबनानै मिटिं जोबनानै फैनायाव सामथाइबारियाव एक्सिडेन्ट जाफैदों दा बियो मुंख्लं जानानै थांबाय बिनि थाखाय आङो दिनै 5 लाख थाखाखौ आं मोनदों बिनि थाखाय बिटिआर सरकार आरो एबसुनि मानसिफोरखौ आङो जोबनो गैयै हामबाय होयो बेबायदिनो आंनि दिनै आसा खालामनानै थानाय दिनै बेखौबो मोनगोन होननानै आङो आसा खालामनानै दङ
बिसोर खोथा होनाय बायदि आङो आसा खालामनानै दङ आरो बेनो आङो गथ' गथायफोरखौ आं फोरोंनांगौ बेजोंनो आं न'खर दानांगौ आङो बेल' थाखाजों आङो आंनि गोसोखौबो आं गोजोन होनो हाया फिसाफोरखौबो आं बेजों आं सन्तुष्ट खालामनो थाखाय आं गोब्राब मोनदों बिनि थाखाय जोबजासेनि आंनो माबा मोनसे मोनगोन होननानै आङो एबसुनिहा आङो आसा खालामनानै दङ बेनो बाबु आंनि बुंनांगौआ खस्थ'आथ' आं बहुद खस्थ' मोनबोखाबाय ओरै आङो दख'ना बेफारि खालामो बायलाय फानलाय बेजोंनो आङो फिसाफोरखौबो आं फोरोङो जाहोयो बहुद आं खस्थ' मोनबोबाय आरो बाबु आं बिराद खस्थ'जों आङो भुगिबोबाय बिसोरबो आंनि हामलायनाय आंनि दिनै खावलायहरनायाव बिसोरो ना होनना जासे बिसोरो जाखिनि हायो बिसोर हरदों आं बुंहरब्लानो एसेबाबो हरनो हानाय बायदि बिसोर हरदों बेखौबो आं जोबनो गैयै हामबाय होयो लानायाथ' बिसोरो लाफैबाय थायो खबर लाहरखायो बेनो गावसोर आं फन हरब्लानो थिखोयो खबर लाहरखायो बेखौबो आं हामबाय होयो आं बेखौबो आं जोबनो गैयै हामबाय होयो आं मोनबाय बेखौबो आं हामबाय होयो बिसोरखौ जोबनो गैयै